हेलौ लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो माखासे गोदान बाथ्रा लाबोनानै होफैनो आखायाव लादों। बाहाय मा गोदान जानो हागौ नोंथांमोनहा नायलांबा जोबजासिम नुनो मोननाय जागोन। दा बे हिसाबै गोबाव खालामाजासे फार्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा जे हिन्दी टिभि सिरियेलनि सासे एक्टर बिथांनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों होनदों। दा बेसोबाव आरोबाव दुखुनांथावसिन बाथ्राया बेनो बिथांनि न'खरनि साबा सोद्रोमाफोरनावबो गासै पजिटिभ मोननाय जादों होनदों। दा बिथाङा जाहैबाय महिना कुमारी, नोंथांमोना नुदों जानो हागौ। बिथांनि न'खरनि आरो साबा सोद्रोमानाव पजिटिभ मोनबावनाय जादों होनदों। बिथाङा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोननि थाखाय। आरो बिथाङा मुंदांखा मोनसे ये रिश्ता क्या कहलाता हैनि मोनसे फेम एक्ट्रेसमोन। बिथांमोनहा फाहामथाय लागासिनो दङ होनदों। दा बिथांमोननिसिम साफ्रोमनिबो जाहाथे गाहामै गाहाम मोजां देहायाव फैफिनो, बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो आर'ज गाबहरनांगोन इसोरनि खाथियाव। आंबो गाबहरनाय थाबाय। दा बेनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नेक्स्टनिया जादों 2 नाम्बाराव दङ। नोंथांमोना नुनो मोननाय जादों सासे नार्सआ कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनावहाय गावखौनो फोजोबना लादों होनदों। दा बिथाङा गुरुग्रामनि मोनसे मेदेन्टा हस्पिटालनि नार्समोन होनदों। बिथाङा गासै 22 बोसोर बैसोनिल'मोन आरो बिथांनि मुङा जादों बिस्मिस कारिया आरो बिथाङा थांनाय बिस्थिबारखालि गावखौ जिउ फोजोबना लाबाय होनदों। दा बिनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों दुखुनांथाव बाथ्रा बेबो। दा बाहाय नुनो मोनदों 3 नाम्बाराव चीन हादोरा एलियन अर्थात गुबुन ग्रहनि जिबि होननानै जों जायखौ बुंनाय जायो। दा बे एलियनफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे दाजेम दिहुनदों होनदों। अर्थात बेयो फैगौ सेप्तेम्बरनिफ्राय मावफुंजागोन होनदों। आरो दा बेनि मुङा जादों नोंथांमोना नुनो मोननाय जादों 500 मिटार एपार्चार स्फेरिकेल टेलिस्क'प। दा बेखौ गुसुङै बुंनाय जादों फास्ट। दा जायो अर्थात बे दाजेमा 500 मिटार गोजौआव थानानै अर्थात 500 मिटार गोजौसिम, बे 500 मिटार गोजौनिफ्राय बेखौ नायबिजिरनाय जागोन होनदों। दा बिनि उनावहाय बे जाफुङा उननि बाथ्रा। बिनि उनावहाय नुनो मोननाय जादों आसामनि कभिड-19नि थासारि। दा बेयावहाय बेलायाव नुनो मोननाय जादों गासै आसामनि थासारिया मैया 8:20 गासै 13 हगारना होदों, डिसचार्ज खालामनानै होनाय जादों। दा बिनि उनावहायनो आरोबाव मोनानि 11:55 गेजेरावहाय गासै 42 गोदान केस मोनफिनबावनाय जादों। दा बे 42 गोदान केसआव नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन बबेनि नैबेखिनियाव गेजेराव नोंथांमोना नुनो मोननाय जादों बिश्वनाथनि 13, वेस्ट केनि 9, करिमगन्जनि 7, शिबसागरनि 7, हजाइनि 4 आरो काछारनि 1। दा बेजों लोगोसे गासै टटेल पजिटिभ केस जानाया 1566 जाहैबाय। बेनिफ्राय डिसचार्जआ 337 आरो एक्टिभ केस दा बर्थमान थानाया 1217 आरो थैनाय आरो माइग्रेसना बे सिगांनियानो एखे। दा बेमोन। बेनि उनावहाय आरो गुबुन भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगोन। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना जायफ्रा रेगुलार भिउवार्स बिथांमोनहा नुगासिनोखा सानफ्रोमबो दैलि आपडेट बेबायदिनो गोदान बाथ्रा नुनाय हिसाबै नोंथांमोना जासिम चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।